बाथौ हिरिम्बा बाथौ हा उदालगुरिनि हिरिम्बा बाथौ बेरायफैदों बिजामादैनाव फैनाया बेरायफैनो मोनबाय अबावबासो थांदों माथो फैदो मा फै सेसाया हनै बामा फै सासेया दा आरो गांसो जादों मालाय नै मामि मा बेयो बेयो मा बै मा है बेखौ लाजाया अरो फैदो बाथौ हिरिम्बा बाथौ थानसालि खेबखाबाय Mommy, stop. फोथासो मा फोथा हिरिम्बा बाथौ थानसालियाव खुलुमखांबाय खुलुमनानै ओंखारबाय टाइल्स होजोबनाय नालाय बिराद मोजां साजायनाय दै मबाइलासो बारा मोजां नुवाखै आर'नाइ बिराद मोजां दाननायमोन सेसा बे सेसानि खाथियाव थायोलै मा फटक शुट लाफैदों हनै मालाय बिसोर बिदिनो जिनो देखायो जिनो गाबदोलाय लांबायसो मन्दिरा खुला दोना खोमा बन्दसोथ' मोजाङानो जायगाया थान्दा आराम मोनलायलायोना बिराद मोजां न'आबो हाबहैनोसो मोनला मारिनायसोना फुजा होदों नामा मोदोम जोबखायोना
जायगायानो गोथाव ए आं मानसि गसंनाय नंदों बैसोरखौनो नायलाय दे मामि बेयाव गसंनानै था मामि गसंनानै थाबाय औ फुजानिखौ गसंनानै था दे एरना हर मामि जय गुरु सेसेया खेलायदोंसो नोंजों फैदो हामा मामि सुना मालाय मोसादों नै बे सासे मामि बिराद एक्टिं बरहा बियो जि मोजां मोनदों उर्मि मालाया आइ मामि थांलाबाय जाया हारसिङै थांफिननोसै जोंहा थांफिनसै बेरायखांबाय थांफिनसै बारा खेबनोबो रोङा जानला मानला खेबबाय नुहुरासै माथो आं नुवासै थांनोसै बाय बाय हिरिम्बा मन्दिर बाय बाय